खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआर हालामाव थामहिनबा बिटिसि ओनसोलाव मोननै राजखान्थि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ गोबां सुबुंफोरानो बे समाव खौसे जानो हास्थायनायखौ नुनो मोनदों आरो गोबां सुबुंफोरानो बे समाव जे रायजो राजाफोरा बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा जे मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खौसे जानो थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो समाजारि बिजोङावबो बे बाथ्राखौ लानानै गोबां सुबुंफोरानो फोरमायथिदों गावनि बाथ्राफोरखौ बुंथिदों जे मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसे जानांगौ आरो बे खौसे जानांगौ बाथ्राखौनो गोबां सुबुंफोरानो गावनि बुंथिखौ फोरमायनानै बिथांमोना बुंदों जे बे समाव मोननै राजखान्थि हान्जाया जेरैखि जाया खौसे जाथारनांगौ आरो जेरैखि जाया खौसे जानानै बिटिसिखौ सालायनांगौ बिटिआरखौ सालायनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो रौता आनसलिकनि मोनसे समनि दैदेनगिरि रौता गुदि बर' थुनलाइ आफादनि गोबां सम बिथाङा खामानि मावबोनाय समाज सिबियारि बिथां मबेल नार्जारिया गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बे समाव समाज सिबियारिया बुंथिदों दे गंसे टेबोलावनो हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर'आ रायजो राजाफोरनि बा समाजनि ओनसोलनि आरो बर' हारिनि जे सार्थ बड'फानि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मोनसे टेबोलावनो फैनानै खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां समाज सिबियारि मबेल नार्जारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बिथाङा बर'नि जे गोख्रों मोनसे हान्जा थामहिनबा राजखान्थि हान्जा बे हान्जाखौ बे समाव ज' जानानै खामानि मावजानोखौ हास्थायदों बिथां मबेल नार्जारिया थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि जे अलखद सम थामहिनबा बर' हारिनि बे समाव जे बर'फोरनि गांनाय उखैनायजों लोगोसेनो राजखान्थियारि मोनथायखौ नोजोर बोनानै समाजनि खामानि मावनो थाखाय बे समाव खौसे जानांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बुंबावदों बे समाव दे रिजनेल पार्टी थामहिनबा ओनसोलारि पार्टिया बे समाव गोख्रों नङा नेशनेल पार्टीनि बे समाव गाग्लोबनायखौ बा नेशनेल पार्टीनि नोजोर होनाय बे नोजोर होनायखौ मोननै दे राजखान्थि हान्जा बर' हारिनि जे मोननै राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफ बे बिपिएफआ खौसे जानानै गसंथानांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां समाज सिबियारि मबेल नार्जारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि जे अलखद सम थामहिनबा राजखान्थियारि अलखद सम जानायाव मोननै राजखान्थि हान्जाखौ ज' जानो बा खौसे जानो थाखाय खावलायदों बिथां मबेल नार्जारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों बे समाव आंनि मोनसे आर'ज बे आर'जआनो जादों हाग्रामा आरो प्रमोद बर' थामहिनबा इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानांगौ होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा आर'ज खालामदों जे मोननै राजखान्थि हान्जाया खौसे जानांगौ आरो खौसे जानानै नेशनेल पार्टीखौ बा नेशनेल पार्टीनि जे गादबनाय बे गादबनायखौ बे समाव उदां खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां समाज सिबियारि मबेल नार्जारि बिथाङा आरो बेनि अनगायैबो जे दिपेन बर'आ थांनाय 15 आगस्टआव बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ लानानैबो बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों बे समाव 15 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिदोंमोन जे मोननै रिजनेल पार्टिया थामहिनबा बे समाव बर' हारिनि सार्थनि थाखाय बड'फानि सिमांखौ मोगथां महराव मोनहोनो थाखाय आरो बे समाव हारिनि थामोनथानि थाखाय जे राजखान्थियारि दोलोफोरनि दैदेनगिरिफोरा खौसे जानांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ बिथां मबेल नार्जारियाबो 100% सापर्ट दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव मबेल नार्जारि बिथाङा रोखायै बुंथिदों जे मोननै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर'आ गंसे टेबोलावनो थानानै बर' हारिनि सिबिथायखौ बा बर' हारिनि थामोनथा बड'फानि सिमांखौ जाफुंहोनांगौ बा खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां मबेल नार्जारिया थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि लाख बर' हारिनि जे रायजो राजाफोरनि जे सिमां बे सिमाङाबो मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया खौसे जानांगौ होननानै हास्थायनायखौबो नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो जे बिथां मबेल नार्जारि बिथाङा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय गोजोननाय
फोरमायबाय लोगोसे रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय। आं मुस्रि मबाइल नार्जारी, आं सासे समाज सिबियारि सुबुं, रौता आन्चलिक बर' फरायसा आफाद, रौता गुदि बर' थुनलाइ आफाद, रौता बर' इमप्लयिज फेडारेसन, बेबायदि आं हाबा मावबोनानै पाब्लिकजों रायजो राजाजों सिथाबबोनाय सासे समाज सिबियारि सुबुं हिसाबै आं दिनै मोनसे आंनि बुंनो लुबैनाय बाथ्राफोरखौ आं बुंनो लुबैदों। बेनो जाहैबाय आथिखालाव जोंनि बिटिआरनि दोलो मोननै बिपिएफ आरो इउपिपिएलनि हान्जा मोननैनि गेजेराव गोसो गोरोबलायोब्ला जे मोजां खामानि मावगोन बेखौ मिजिंथिनानै आङो आर'ज खालामनो लुबैदों। आं खावलायनो लुबैदों जे बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो सोमावसारनायाव गोसोयै मोदोमै राङै मदद होबोनानै मुंख्लं जाबोनानै मोनथाम एग्रिमेन्ट बारबोबाय। बे मोनथाम एग्रिमेन्टनि मावबोनाय दांनायनि सायाव रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनाखैबाबो बयबो मदद होबोदों। आरो बे मदद होबोनायाव बेखौ बुंनांगोन जे जोङो जोंनि गांनाय उखैनाय जोंनि मोन्थायखौ जों बेयाव मोनफुंनो जे हायाखै रायजो राजानिफ्राय जों मिथिनो मोनो। आरो बेयाव थेवब्लाबो जोङो रायजो राजानि हेफाजाबजों जोङो दासिम खुंबाय थानाय बिटिआरनि माने खुंनाय प्रमद बर' सारनि दैदेननायसिम रायजो राजाफ्रा मोजां बर'नि मोनसे रादाब मोननो लुबैदों। आरो बे हास्थायनायानो जाहैबाय जे जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव राजखान्थि हान्जा हिसाबै जोंहा रिजनेल पार्टि हिसाबै स्ट्रं नङा। बेयाव रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों आरो आंबो बेयाव जोबोद माने दुखु मोनफायो। मानोना बिटिआरआव जुदि जोङो रिजनेल पार्टि हिसाबै खौसे खालामनानै जोङो स्ट्रं भाबै जोंनि मोन्थायखौ जोङो जुदि मोननो लुबैयोबा बा बेयाव मावनो ओंखारबोयोब्ला रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगौमोन। बेनिखायनो दा जोङो जायखिजाया नेसनेल पार्टिनि गादबनायखौ जोङो दा मिथियै रावबो गैला, दैदेनगिरिफ्राबो हयथ' मिथियै गैला। बेनिखायनो दायो रिजनेल पार्टिखौ स्ट्रं हिसाबै खालामनो जुनै इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' सारखौबो आङो आर'ज खालामदों आरो बिपिएफनि दैदेनगिरि मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारिखौबो आङो खावलायदों जे मोननैबो हान्जाया जाथिनि सार्थनि थाखाय माहारि जौगानायनि थाखाय गासिबो सार्थखौ एंगारलायनानै बर' माहारि जौगानायनि मोनसे सार्थजों गोरोबनानै हाबा मावगोन होननानै आं सानदों। अब्ला जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनाय लुबैनाया सिमां नुनाया मोगथाङाव फिथाइ मोनगोन होननानै आं सानो। बेनिखायनो आङो आंनि आर'ज जे इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानानै मोनसे स्ट्रं रिजनेल पार्टि हिसाबै जोंनि बिटिआरखौ खुंनायनि मोनसे हाथियार हिसाबै गसंनांगौ होननानै आं सानदों। आरो मोनसे गोनांथार बाथ्राया जाहैबाय जोंनि गोसो दुंखांनो हानाय मोनसे बिबुंथि आं खोनानो मोन्दों जे साननैसोनि आगोल जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि मुस्रि दिपेन बर' बिथाङाबो मोनसे माहारियारि जौगानाय माहारियारिनि आंखाल माहारियारिनि सामलायथायनि माबाखौ नुहुरनानै हांख्रायदों दोलो मोननैखौबो ज' जानानै खौसे रिजनेल पार्टि मोनसे स्ट्रं हिसाबै दानांगौ खौसे जानांगौ होननानै बुंनायाव आं 100% माने 100% आङो समर्थन दं। आरो आंल' नङा, आं मिथिनायाव गासिबो रायजो राजायानो बे बाथ्रानि सायाव
माने सोनारनानै बयबो मिजिंथिदों जाहाथे UPPL आरो BPFआ सानलायनानै गोख्रैनो मोनसे ज' जालायनानै खौसे हाबा मावनो हाथों होननानै बयबो आर'ज खालामदों। आरो मोनसे मख'नो गोनां बाथ्राया बेनो जे आगोलनिफ्रायनो माने बर' राजखान्थि हान्जाफ्रा मानो ज' जानो हायाखै, बे ज' जानो हायिया जोंनि थाखाय मोजां नङा होननानै सानबोगासिनो दङमोन। आरो बेनिखायनो दायो बर' हारिनि लुबैनाय बायदियै गंसे टेबोलावनो हाग्रामा आरो प्रमद सारा ज'नानै रायज्लायनानै जाथिनि सिन्था खालामनो हाबाफारि मावनो हागोन होननानै मिजिंथिगासिनो दं। आरो आंनि जोबथा खावलायनाय जे दानि जिथु माने सम, बे समा जोंखौ थिनदों जे रायजो राजायाबो लुबैदों जे रिजनेल पार्टि हिसाबै BPF आरो UPPLआ बे समावनो रायजोआ लुबैनाय बायदि आबसुनि आफादगिरि बिथाङा रायजो राजानि जानानै खावलायनाय बायदियै माने गोख्रैनो जुदि जोङो गोरोबलायनो हायोबा मोजां फिथाइ थायगोन। आरो नङाबा जोङो उनाव आरो ज' जाफिननायाथ' गोजाननि खोथा, जों मोजां खामानि मावनायनि मोनसे प्लेटफर्म दाफिननांगौआ माने सिमांसो जागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।